खुलुमबाय बर' हारिनि आदै मादै बिब' बिनानाव बिदा फंबाय गासिखौबो आंनि गुबुन मोनसे भिडिअ'आव बरायग्रोना लानाय जाबाय। वेलकाम टु माय इउटुब चेनेल। गासिखौबो बरायग्रोबाय। दायो आं मोनसे भिडिअ' लानानै फैदों। बे भिडिअ'आनो जाबाय भेक्सिन लानो थांनाय। मैया आं भेक्सिन लानो थांदोंमोन। जोंनि गामियाव भेक्सिन होफैदोंमोन। बे भेक्सिन होनायाव आंबो बाहागो लानो थांदोंमोन, नाथाय खाफाल गाज्रि आं भेक्सिनखौ मोनदिया। मानोना मोनसे सेन्टाराव सरकारा भेक्सिनखौ हरो 200टा बा 300टा। बेबो सेकेन्ड टाइमनि 100, फार्स्ट टाइमनि 200। आरो गोबां मानसि भेक्सिन लानो फैयो। बे 200टा भेक्सिनखौ लानो थाङोबा गोबां मानसियानो मोननो थाङा। आरो बे भेक्सिनखौ लानो फैयो गोबां 200टानि गेजेराव 3000 4000 मानसि जमा जाफैयो एबा ज' जाफैयो। बे भेक्सिनखौ लानो फैनायाव ओरैबायदि होंगो दोंगो जायोदि भेक्सिनखौ मोननाय नङा होननानै। बेनिखायनो आङो जोंनि बर' हारिनि रायजो राजा गासैखौबो खावलायो जे जाहाथे नोंथांमोना भेक्सिन लानो थांनाय समाव होंगो दोंगो दा जायो, होंगो दोंगो जानाङा। बेनिखायनो आङो खावलायनो सानो नैबे भिडिअ'नि गेजेरजों बर' हारिनि रायजो राजा गासिखौबो, नोंथांमोना भेक्सिनखौ मोननाय नङा होननानै दा सान। बे भेक्सिनखौ लानो थांनायाव नोंथांमोना ससियेल डिस्टेन्स मेनटेन खालामालासिनो होंगो दोंगो जाहैनो नाङा। मानोना एसे साननानै नायग्रो नोंथांमोना, जोङो भेक्सिनखौ उनावहाय बेसेन होनाबाबो लानो हागोन। मानोना जोंनि बेसेन गोसा जिउखौ उनावहाय जोङो बेसेन होनानै मोनफिननो थांनाय नङा। बेनिखायनो नोंथांमोना एसे साननानै नायग्रो, बेनिफ्राय भेक्सिनखौ लानो थां। भेक्सिनखौ लानो थांनाय समाव नोंथांमोना गुबुनजों गुबुन नांजाबद्रायनानै होंगो दोंगो हाखु दाखु दाजा। मानोना भेक्सिन लानाय समाव सासे सासे लेंहरनासो भेक्सिनखौ होयो। बेनिखायनो नोंथांमोना भेक्सिन लायैनि समाव एबा भेक्सिन होयि समाव हाखु दाखु एबा खारलाय खुरलाय होंगो दोंगो जानो नाङा। आं बेखौनो बुंनो सानोदि बे होंगो दोंगो जानाय समाव गुबुन सासेनि मोदोमाव फैनानै बे कभिड-19आ थानोबो हानाय। बेनिखायनो नोंथांमोनखौ आं खावलायो, नोंथांमोना गुबुन सासेजों गुबुन नांजाबदेरनानै होंगो दोंगो जाहैनो नाङा। नोंथांमोना भेक्सिनखौ उनावहायबाबो लानो हागोन। मानोना जोंनि जिउखौ उनावहायबाबो मोनफिननाय नङा। बेनिखायनो आं नोंथांमोनखौ खावलायो जे, मानोना आं मैया भेक्सिन लानो थांदोंमोन। बे भेक्सिन लानो थांनायाव बेफोरबादि गोबां सुबुंफोरखौ 3000 4000 गोबां मानसि होंगो दोंगो नांजाब नांजाब नारथ्रेद नुथ्रेद नुनो मोनदों। बे नुनो मोननायावनो आंनि गोसोआव मोनसे सानखांथि सोमजिदों दे जों भेक्सिन लानो थांनायाव जाहाथे जोङो कर'ना भाइरासखौ गावनि मोदोमाव लाबोफाया। बेनिखायनो आङो जोंनि बर' हारिनि रायजो राजा गासैखौबो खावलायो जे नोंसोर एसे जानगार जानगार ससियेल डिस्टेन्सखौ मानिना सोलिनानै भेक्सिनखौ लाबा मोजां होननानै आं खावलायो। बेनिखायनो बयनिबो गामियावबो मोनफ्रोमबो जिल्लायावबो भेक्सिन होनो सरकारा थिनहरगासिनो। बे भेक्सिन होनायाबो गोबां एभेलेबल खालामना हराखै। मोनसे जिल्लायाव बबेबा सेन्टाराव खोब बारा हरगोन 300टा भेक्सिन। बे 300टा भेक्सिनखौ लानो थाङो 3000 4000 मानसिया। होंगो दोंगो जायो बिराद। आरो नोंथांमोना कुपन लानाय समाव एसे मोजाङै नायनानै लानांगौ, होंगो दोंगो जायाबालानो। बे होंगो दोंगो जानायाव नोंनि जिउआ खहाबो जानो हानाय। बेनिखायनो आं नोंथांमोनखौ खावलायो जे होंगो दोंगो जाहैनाङा।
एसे साननानै ला, एसे नायनानै लाग्रो आरो नांजाब नुंजाब मानसिजों थानो नाङा। आरो खुगायाव मास्कखौ मानसिनि गेजेराव थाबाथाय मास्कखौ बोखारनो नाङा, अरायसम मास्क गानबाय था। मिजिंथियो नोंथांमोनाबो ससियेल डिस्टेन्सखौ मानिनानै सोलिगोन होननानै। आरो बेनो मोनसे बाथ्रा दि जोङो भेक्सिनखौ लानो थांनायाव COVID-19 कर'ना भाइरासखौ जोंनि मोदोमाव गावनो लाबोफाया। मानोना गावजों लोगोसे न'खरनि सुबुङाबो जाफानो हागोन आरो लोगोसे गामिनि न' खाथि खालानि सुबुंखौबो सन्देर होनोबो हागोन। बेनिखायनो आं नोंथांमोनखौ गले गले खावलायो, जोंनि बर' हारिनि आदै मादै, बिदा फंबाय, बिब' बिनानाव गासै बर' रायजो राजाखौनो खावलायो आं, भेक्सिन लानो थांनाय समाव एसे साबधान जानानै नोंथांमोना भेक्सिनखौ लायो। मानोना इमान हाजार हाजार मानसिनि गेजेराव सासे सानैयाथ' पजिटिभा थाखागोन। बेनिखायनो आङो नोंथांमोनखौ खावलायदों बे भिडिअनि गेजेरजों। गोजोन्थों।